गिबियाव आफा इसोरखौ हामबाय होनदों आरो बे भिडिअखौ नायगिरि साफ्रोमखौबो आंनि गोसोनि गोजोननायखौ जासिहरबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। गोबावथार जाबायमोन आङो सम मोनैखाय भिडिअखौ हगारनो मोनाखै आरो गोबांथार सोखाजानाया प्रेस सेन्टाराव जागासिनो दं। अब्लाबो आङो सम मोनैखाय टेस्टिमनिखौ नोंथांमोननो लाबोनो हायाखै, अन्नानै क्षमा खालाम। दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। बे भिडिअ जाहैबाय सासे जोहोलावा फाग्ला स्टाइल जानाय आरो गावखौ हमदांनो हायै, गोबांथार मिनिलाबायनाय, हस्रिख्रावलाबायनाय बेबायदि बिथांनि जिबनावमोन। दा बिथाङा काशिकत्रा प्रेस सेन्टाराव फैनानै इसोरनिफ्राय गेदेर सोखाजानायखौ मोनबाय बिथाङा उदै बासायनायनि गेजेरजों। बेखौनो आं नोंथांमोननो खिन्थानो थाखाय आखायाव लाबाय। नोंथांमोना भिडिअखौ अन्नानै जोबजासिम नायलांदो। गिबियाव आङो बे सेंग्रानि फाग्ला जानाय समनि खानानै दोननाय मोनसे नुथायखौ आं दिन्थिग्रोगोन। बेनि उनाव गावनो टेस्टिमनि होनाय, गावनो बुंथिनाय सोखाजानायनि मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन। बोरै बस'नो हायो नोङो? बोरै बस'यो बेखौ नोङो? आखाइजोंनो? आखाइजों बस'यो? खाला साबिसोलै बोरै बस'यो बेखौलाय? सनानि साबिसो, सनानि जिन्जिर खाथु दालाबो राना, खाथु लाजियो, लाजिबो खालिबोलै आंनो माइ फानगोनसो नोंनो खेबायखौनो मावलाय हामले आं बिदि खालामनानै खालामजोबबाय जालांबायना आं फानबा हगारनो होनबा गेस बिल हगारनो बुंथोंसै एसे Orang gili itu ya harus bapi benar. Gitar sempurna kan gitar. Hawalnya gitar kerja apa? Borli niftes tangan beli. Bisina namanya apa berapa gitu? Ini bisina sarkai. फंबाय नोंना मा नाम मोनथाय? Niranjan Rabha. निरंजन राभा ना? मा गामिनिमोन? Bwhwisrang Basumatary. डिस्ट्रिक्टआ? Distriknya Kashikotra. Tanah Kajigan. ओमफ्राय मा जायामोन नों फंबाय? आं फाग्ला जादोंमोन। माबायदि मोनोमोन? गोसोआव लोरबां मोनो, साननायफ्रा उसुखुथु मोनो। ओरैबा ओरै न'आव थाया दलद, थाबाय बेरायबाय थायो न'आव। थानो सुखुआ ना? थानो सुखुआमोन। ओमफ्राय बहाय बोरै फैखो नों? बेयाव इसोरनियावनो सफैबाय, मिथिबाय। सानबेसे फारसेन थाखो? 7 दिन 5 दिन थाबाय। ओमफ्राय दा नों माबायदि मोनखो? दा इसोरनियावनो मोजां, गोसो मोजां जाबाय, देहायाबो सुस्थ' जाबाय। जेबो मोनला ना? जेबो मोनला इसोरनियावनो। जिसुआ नोंखौ सोखाबाय। ओमफ्राय दा थांफिनसिगोन नों न'आव? थांफिनसिगोन। ओमफ्राय खयदिन थाफैखो? बेयाव 7 दिन माबा थाबाय, 7 दिन ट्राय थाबाय। ओमफ्राय दिनैजों बिदिनो 17 दिन जाबाय। 17 दिन जाबाय। 17 दिन जाबाय। हामथारबाय दा? हामथारबाय। जेबो गैला ना? जेबो गैला।